Hai deh. Cứ giống luôn mà. Bang Family Restaurant Hotel Sugauni Daniel Dini jeng khep ni जाबाय ni bi जायगायाव नेट नाङा नामा नाङा गावहा ग्लु जाजायाखै गावना बेसेबा बुरा इन्डियानो मोनफैबाय जोङो नै मा होनो जायगा माबा बागुरुम्बा फेमिलि रेस्टुरेन्ट हटेल होनो बेखौहाय जों दिनै जोंहाय खेबनै जाबाय मा गारि गाखोनानै बागुरुम्बा फेमिलि रेस्टुरेन्ट हटेल सुगावनि बेवहाय ओंखाम जानो नागिरदों Hai Guys, mendo. Aja. Hai, delay nang aku. Unduna sama ke? Unduna sama ke? Kod sa tang lagi ya. Undulung mo biyo mga kadang pularam ko, ako. Ha? Boy, sairong sila lah banyak sih. Misalnya ada dalam nah aku bisa. Julina hari apa tu Julina? Oke. Julina ni yang ni ya. Dijual. Oh, kau apa orang ni? Kamu sabar lihat. Mama yang ni apa pun dah. Sangat sang sih, kopi leng sih. Jadi ya apa? Kopi apa? Kendra apa? Mungkin lah. Balik mana? Aja. Mau tu kita kan apa? Rice and sih. Buat sana sih. Sana. Guys. Bagus. Kamu nak main? Saya. Saya. Lalanya kayak saya kan naik biar lukas. Tuh. Harus nusa. Bye. Oh. Hàng xây cho người. Hai đây. Ready. Hah? Ayo. Mat semua guys. Coba. Keprek. Tabu lazina mari mana beta gubsru ya ne malah foto kipsana lebe size taraf dari nama ma pretty reels.
मोखांखौल' थख' खेबसे syutingnya जागायबाय गारि लामा जिङाव थानानै गारि होंगो दोंगो मोख्रायाव मन्दिरनि प्रसाद जाग्राफोर आंना मबाइला गावफोजोबो मोख्राखौ नुहुरदों बै मोख्राखौ नुहुरदों दे फट'आव नुहुरदों बेखौ मालाय हनै फिसा बानानै ओंखारलांबायसो ayo मोख्राखौ बिदि लिंहरबाय आंबो मिथिया आं खेबजायालै प्रितिया मालाय मन्दिर सिङाव हाबनानै गेटआवहाय हाबनानै रिल्स बानायनो थांनो नागिरदों होनना दिन्थिदों बिसोरो आङो ओंखाम जानानै फैनायखाय गाहैला होननानै थाङासै आरो प्रितिया मालाय रिल्स बानायहैनो नागिरदों मन्दिरनि गेटआवहाय ओमफ्राय आंहा ओंखाम जानायखाय थाङासै मन्दिर सिङाव हाबला आङो ओंखाम जादोंना बेदर जादों बेदर गारि जायगायाव खामाया जाबाय खामाया जाबाय बानायदो होमबालाय नोंहा दालाय लोगोफोर मालाय भिडिअ शुट खालामनायावनो सेटिं खालामनो थाफैलायबाय ओमफ्राय बिसोरो थाफैबाय थाखायो ओमफ्राय आंहाबो दाख्लै सिट बेल्ट गानैनि बिसोरजोंनो 1000 लाखिजाखांबाय ओमफ्राय आरो दिनैबो दाख्लै फाइन नांखांबाय नै आंहा बेयावनो लाखिजादों 1000 थाखा 1000 थाखा लस जादों बेयावनो सरि लोगोफोर भिडिअआनो एसे फाख्रा सिख्रासो जासिगोन जोंना मानोना बेवहाय भिडिअ लाफुबाय थानायावनो मालाय हनै पुलिसफोरा थाफैबाय नालाय ओमफ्राय दा जायगाखौ सोलायनाय जासिगोन आरो बेनि थाखाय आङो नोंथांमोनाव निमाहा बिनाय जाबाय हा ayo ya metai hua gara kunci lainanगौ जाखो दाना
लकेसना फाख्रा सिख्रा जासिगोन बेवहायनो जोबाखै जाबाय सिन्था केमेरामेनाबो गाबनो ओंखारबायनो खालामसोनायावनो लकेसना चेन्ज खालामबाय जोंहा माने पुलिसफ्रा फैसा लाखियो बाहाय मानसिफोरनि बे सिट बेल्ट लागायो ड्राइभिं लाइसेन्स थिखोयो जिखुनु जाया इलिगेलफोरखौ फैसा लाखियो बे जायगायाव ओंखायनो गथ'आ जायगाखौ सिनाय लाफैयो आरो जोंहा दा सोलायबाय सोलायनांबाय जायगाखौ बे नायग्राफ्राबो एसे उसुबिदा मोनसिगोन मानो होनोबा लकेसना सोलायबाय नालाय बैयावनो आद्रा जाबोबाय जोबाखैमोन ना गारिया बदन जागोन बदन जाजोब गारि बैनि आद्राखौ बेयावनो बदनसै बैनि आद्राखौ बेयाव मा गारिया बदन जागोन जि मोजां नुदों अख्रांखौ फुरथि दे लाय जायगा गसे जायगा सोलायनांबाय दुखु मोनबाय फंनै फंथामसो होननो मोनबानो जोबखाबायमोनदां हनै प्रिति गारिया एबाराव नै बावहाय फैलायबाय नै साल बागानाव प्रितिनि जासिगोन एबाराव प्रितिनि कमप्लिट ब्लिड देलायथारबायहां गरमजोंनो खानायखौनो मोखाङावनो फैजानो सुखुला ओमफ्राय नै माबायदि खालामदों बोराया जोंना बिदिबा सुखुवा नायनो सुखुवा होनो जोंहा गरम थाखायनो खालामलांनानै थायो साल बागानावहाय फट'शुट लानो नागिरदों नै प्रितिया ओरै खेबदो दे दाइलग होनबा दे औ आं दाइलग होनबा ना नागिरा ओरै खिथु बिनि खिथु नागिरा जाब्रा नै फिसालाया फट' खेबग्रा बिफाया नै दस्रा सिख्लाजों लाइन मारिग्रा बिफाया थगायजाग्रा बिमाया आं जाहैबाय बे आजानि बिमाया आं बिफाया हनै सोरबा सिख्लाजोंसो लाइन मारिखोमादों आरो आंनाव केमेराखौ आं बायनानै होनांबाय दा केमेरा मोननानै मालाय सिख्लाजोंसो लाइन मारिगासिनो दं थाम्फै अरो एउ Oh, there. Action. बेवहाय जोबथ'लायबाय आंना फट'सो फट' खेबनानै जों बेयाव जोबथ'लाय
फैलायबाय ओमफ्राय दस्रायाव लाहैनोसैलाय आरो इसेल'सै गुसुंनो ओमफ्राय आंहा गोलोमनानैनो स्टाइल बायजोब्बाय नालाय खानायखौ आं माबायदि लाखो मोखाङावनो खानायखौ गोजान सुखाला खानाय मेंबायबो आरो माबा होननो थिनलाय आजा माबा होनलाय आइसो गारिया खि दानबायनो मोनामजोब्बाय सुनो नागिरबाय गारिखौ खि बारियाव हारसाफोरनि खि अनिलनि लकेसन नागिरनायाव फैनानै हारसाफोरनि खिसो दांहैफैबाय लोगोफोर ओमफ्राय दा जायगाखौनो मुगैनानै दस्रायाव थांफिनसै आरो दा ओमफ्राय जोङो जोंनि गामियावनो थांफिनसै आरो जोंनि दालाङावहायनो
फैदो नै गामिनि हेल दालां मोनफैबाय ओमफ्राय जोंनि गामिनि हेल दालां बियो हेल सिनारि माबायदि नुदों होननाय जाबाय जों लागोनि हेल दालांखौ होननायनि खेबबाय थानोसै नामा आं बेखौनो जोबजासे लोगोफोर भिडिअखौ प्रिटि आयु दिनैसो लोगो मोनदों नोंखौ सिनेमायावसो नुबाय थायोमोन सर्ट भिडिअ गाग्रामोन नामा गानावसो थांबाय थायोमोनहाय दिनै लोगो मोनबाय दिनैसो नुदोंना भिडिअ रायदों केन्द्र आयु आजा बिस्वजितमोन नामा वाव अनिल कुमार नार्जारिनि भिडिअआवसो नुबाय थायोमोन नाहरलाय प्रिटि नाहरलाय औ अनिल दङ बेयाव भिडिअ खालामफैदोंमोनहाय बियो ओमफ्राय नैबे बिथाङा प्रिया एन्टारटेनमेन्टनि केमेरामेन भिडिअ बानायग्रा Aday. Boleh ya selap pudungnya ya. Ayo, ang mansku kebaki mak. Sinari pikir. Nih serba berai fina ba belasiau. Enggak taruh nih sampai. Berai fai. जोंनि मैनागुरि हेल दालाङाव सेरफांगुरिनि साहा सेलमारि मोनग्रोयो होननाय जाबाय आरो ओमफ्राय जोंबो सम सम बार जाफैयो जोंखौबो लोगो मोनगोन फैयोब्ला ओमफ्राय दहायनि खिबारिखौ गारबोनानै बेयाव फैबाय नै जोंनि मैनागुरि हेल दालाङाव Hi guys, दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नो सानबाय नै खोमसिबाय मोनाबाय भिडिअआनो मोजां नुवासै सान हाबबाय थांनोसै बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै दे लोगोफोर ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनफिनलायसिगोन दे आंनि फंबाय बिनानावफोरजों बिदिब्ला बाय बाय Hai लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनफिनलायसिगोन मोनाथारबायमोन थांनोसै